एसेबां सैथो लामाजों थाबायनो नाजागासिनो, सैथो लामाजों थाबायबोगासिनो, एसेबांनो माथो आंनि जिउआव खैफोदानो खैफोद, खैफोदानो खैफोद, बारानि सायाव बारासो नुजागासिनो। आइया, मैया आंखौ जिबायदि खोथा बुंबाय बियो, आंखौ गोसो गोरबोनिफ्राय मुगैहाबना थानाय बायदिसो बाथ्रा बुंबाय। आरो आंनि बे सासे फिसाजो आंनि बे सासे फिसाजोआबो आंखौ दुखु होबाय थायो बियो। बेनि थाखायबो नांलाय खमलाय जाबाय थायो आंनि नखराव। आंनि बे फिसाजोखौबो आङो माबोरै दबथायबावगोनथाय? बोरैबा साननो थाङोबाथ' इसायाथ' गथ' मानसिसोना, बे गथ' मानसिया मा बुजिगौ? मोजां गाज्रि बे जेबो हमनो हाया, दाबो सिनायनो रोङा। माखौ मावोब्ला दाय जागोन, माखौ मावोब्ला अनजागोन, बेथ' दाबो बुंनोबो रोङा, साननोबो रोङा, मोनथिया। अब्ला बे उन्दै गथ'फोरनि बाथ्राखौ लानानैनो मानो गिदिर मानसिफोरा हेबनो नागिरो गावजों गाव? नङा माथो, नंखागौ दा। नंगौथ', आं जेब्लायबो नंगौ नंगौ खोथाखौल' बुंखायोथ', आं माब्लाबाबो गाज्रि खोथा बुंफेरा नङा। बा, दिनै आइजों जोमैजों एसेबां गोदै मिलायदोंना? दिनै हरखाबनो बिसोर सानैनि गेजेराव मा मिल जाखो? आंबो आरोना, दसे दसेनो गोसोफ्रा मा मा सानखाङो आरो आंनिबो बुजिनो हानाय बोलोफोरानो बहा गोमायो दसेनो। आं दिनै बिसोरनि अनलायनायखौ नुनानै मानो गुबुन गाज्रि सानफ्लांनाय फैदों? ओहो, आंथ' बिसोरखौ जेब्लायबो मोजाङाव जाजानोसो लुबैयो, मोजाङाव फैनायखौसो आं नेनानै दङमोन। आरो दिनै बिसोर सानैखौ मोजाङाव नुनानै आं दुखु मोनदों नामा? आंनि गोसोआ दुखु मोनदों नामा? हो सोरांस्रि, नोंनि गोसोआ दुखु मोनदों नामा? ओइ सोरांस्रि, नों बेयाव मा खालामनानै दंबाय दङ? आं नोंखौ बुंबायानो थायो। खनबैसे बुंखो आं नोंखौ? बेफोरबायदि दरखंफोराव जिरायनानै दाथा। दरखंआव जिरायग्रा बिहामजोफोरा अलक्षी जायोनो, खुलुंखिनि जायोनो। एसेबां गियानि साननो हनो गोरों मानसिफ्रानो मानो गोरोन्थि मावबाय थायोहाय लासिंसिंनो? आयै, आं बावफ्लांदों। ओमफ्रायलाय माथो जाखो मोदै गबाय थादों दे? सानफ्रोमबो मानिथो मोदै गबाय थानाय जाखो नोंसोरहालाय? मोनजायाखैना मोनलोङाखै? रसाथ' नांना थायाखैना? मानोथो गाबबाय थायो? मा जायो मा थायो बुजिनो हायाहां नोंसोरनि गोसोफोरखौ। आयै, माखासे मानसिफोर दङ, नंगौनि नङानि सुखु दुखु जेबो खोथा गैया बाथ्रा गैया गाबबाय थानो मोजां मोनग्रा दङ। थिग बेबायदिनो सोरांस्रियाबो बे लिस्टाव गोलैबाय। जोमै, बुंनो रोंदों होननानै बारा दाबुं। आंनि बे मेगननि मोदैया बेसेन गोनां मोदै। आंनि बे मेगननि मोदैखौ लानानै नोंसोरो दामिनि। आयै, थुदो थांनोसै। दिनैल' नामा सोरांस्रिनि खुगानिफ्राय बेफोरबायदि गोदै मिलौदो राव ओंखारनाया? ओंखारबायानो थायो माथो, खोनाबायानो थायो। बेसेबां खोनासंनो? थौदो आयै। जोमै, मा नुनानै, मा साननानै आंखौ बेबायदि बुंनानै गालांखो नोङो? आरोबोथ' आइयाबोथ' दिनै मानोबा एसे एरा जादों। आइया आंखौ थारैनो मैयानि खोथाखौ लानानै दुखु मोनमारबाय नामा? आं बुजिनानै मोनासै। बिसोरो आंखौ दुखु मोनोब्लाबो मोनथों, बिसोरो आंखौ रागा जोंब्लाबो जोंथों, बिसोरो आंखौ जेखि खालामा मानो आंथ' बिसोरखौ गारनो हाया। बिसोरो आंनि नखरनि मानसि। आं बिसोरजों थांनि र', बहा थाङो मा खालामो आंबो थांफानि। आयै, नों मैया गावनि खोमाजोंनो खोनाबाय दा सोरांस्रिया गावनि खुगाजों मा होननानै फोरोंदों आंनि फिसाखौ बुनो फोरोंनाया? नोंनो खोनाखाबाय दा? औ, आं गावनि खोमाजोंनो खोनाथारबाय। आयौ, बियो दे बेबायदि बाथ्रा बुंनो हागोन आं सानाखैमोनथ' बिखौ। आं बिखौ जोबोद गोसो गोथारनि बिहामजो होननानै साननानै दंमोन। आरो नोंबो मानसिया सम सम एसे फांफुं दिन्थियो नालाय, बिनिखायनो आं नोंखौ एसे गोरोन्थियाव बुजिना दंमोन आरोना। आंखौथ' आरो जेब्लायबो नोंसोरो गाज्रि नोजोरजोंल' नायोब्ला
अन्नाय नोजोरजों नोंसोर आंखौ माब्लाबाबो नायाब्ला बहाथो नुनो? आंनि गोसो गोरबोनि साननाय अननाय बुजिनाय, आंनि गोसो गोरबोआरि बेसेबां साफा नोंसोर नुवाखैनोमोनब्ला? नंमारगौ बिहामजो, आं नोंखौ अन्नाय नोजोरजों माब्लाबाबो नायफ्लांमाराखैमोन। जि नायदों आं सोरांस्रिखौल' नायदोंमोन, बेनिखायनो आं सोरांस्रिनि गोसो गोरबोखौ साफा नुदोंमोन। नाथाय दा आङो मिथिबाय, खोनाबाय, बुजिबाय, मोजां गाज्रि आं दायो सायख'नोसै। आया, माखौ सायख'नायनि खोथा बुंदों? आं खोनासंनायानो मोजां जासिगोन। आयै, आरो नै आं बेखौसो बुंनो सानबाय दंबावोमोन। दाथ' अलंबाराबो देरहायाबो सानैहाबो गथ' गथाय मोनबाय। आरो मिथिखायो दा आयै, जोंनि बर'फोरनि न'खरावलाय सोर साबेसे बिदा फंबायालाय जमा जाजाबनो हायो? हायोब्लाबो बे जाखाया। जोंनि बर' मानसिफ्रा माब्लाबाबो बिदा फंबाय बिदि जमा जाजाबनो हाखाया। गतिके आयै, दाथ' अलंबाराबो गथ' मोनबाय, देरहायाबो गथ' मोनबाय। न'खरखौ फाग फाग खालामना होबा एसे मोजां मोनसिगौमोन नामा आं आयै? हा? बिसोरो बेबायदिसो खोथा रायलायफैखोमादों बेयाव? जोमैया आइखौ एसेबां हरखाबनो गावनि फारसे बोना लानो हाबायना? आरो आइयाबोथ' जोमैजों मा खालामजाबोदों, मा खालामजाबोआखै? अब्लाबो बिबो दिनै एसेबां थाब बिजों बुरखायजानो हाबाय। जोमैया न'खर फाग खालामनायनि खोथा आइनि सिगाङाव बुंबाय थादों आरो आइया जेबो बुङाखै। जोमै बिहामजो, नोम्फायाथ' नोंसोरखौ माब्लाबाबो जुदा जानायखौ नागिरा। नोम्फाया मानिनाय नङा बिहामजो। सोरांस्रि बिहामजो आरो फिसा देरहाखौ आं मा गोसोजों जुदा जाहोनो बिसोरखौबाबोलाय? आंनि फिसा देरहायानो माथो सानसेयाव थाइसे फैसाखौनो खामाया, सानसेयाव थाइसे फैसाखौनो दिरुना लानो हाया बियो। अब्ला गावनि फिसा आरो गावनि बिसिखौ माबोरै जाहोगोन बेलाय? आं जुदा जाहोनाय माने आंनि फिसौखौ आं बुथारना लानाय बायदिसो जागोन। जोमै बिहामजो, बेफोरबायदि जुदा जाहोनाय, जुदा जानाय बेफोरबायदि खोथाफोरखौ दासान्दे। बेफोरबायदि गोसोआव सानबाय थायोब्लानो न'खरा दावराव दावसि जायो। माथो आइया आंखौ जोबोद अनो। आंखौ माब्लाबाबो नस्थ' जानायखौ नागिरा माथो आइया। आंथ' बेखौनो गोसोआव माबासो सानना लाबायमोन। आंखौ आइया दिनैनिफ्राय नाथ्रोदसिगोन नामा आं बिदिसो सानबायमोन। आंनि साननाय थांखिसिम सहैगोन ना सहैयाहाय? आं न'खर गंनै खालामनो हामारगोन ना हामारा? नै आयै खोनासंलाय। देरहायाथ' दायो मावनो हायै अबस्था नङाना आयै? आरो हिनजावाबोसो माथो देहा साइस्थ' गोख्रोंखासो। मालाय माबा मोनसे मावनानै जागोन आरो बे जुदा जाहोखांनायनि उनाव। मिथिगौ नोंनि फिसा अननाय दङ। अननायजों आयै बेबायदि दोनबाय थाबा जानाय नङाथ'। थाखा फैसानि सिन्था होआलासे, खस्थ' मावहोआलासे बिदि जाहोबाय थाबालाय बिसोरो जेबो मावनाय नंखाया। अननाङा नङा, अननायखौ सिङाव दोननानै बिसोरखौ आयै मावहोनो नाजादो। ओरैनोबाबो बिसोरो जुदा जाबाथ' गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय मावखानांगोन। अट'मेटिकलि जालांगोन आयै, बेखौ सिन्था दाखालाम। बे जोमैया मा बुद्धि होबाय थादों आइनो? नंनायालाय नंगौ, अननायजोंनो जोङो जेबो मावहोआ नालाय, बेनिखायनो गथ'फोरा जेबो मावनो दांनोनो रोङा जालांबाय, सान्दुङाव ओंखारनोनो हायि जालांबाय। जों बिमा बिफा थांनानै थासान्दिल'सो मोनजागोन बिसोरो। जों थैनाय थांबालाय सोर जाहोगोन बिसोरनोलाय? बेनिखायनो नंमारगौ एसे एनै मावहोलांनांसिगोनबो। नङा माथो, नंखागौ दा। सोरबाखि उदां उदां बिमा बिफानि सायाव मोनजाबाय थाबावो नामा हिन्जाव लानानै गथ' खांनानै? आरो नै आयै, ओरैनोबाबोलाय दायो इसाया देरखाबाय दा। इसाखौथ' न'आव दोननानै बिमायाबो मावहैनो हाखागोन। आरो बेराफारसे खोथाया जाहैबावबाय, इसायालाय गुबुननि न'खरावसो बारखागोन। बेलाय मा बेसेबां थानाय हिन्जाव फिसा। 15 बोसोर जाबानो दानि जुगनि गथ'फ्रा ब्लद खारलाङोसै माथो। आरो खारनो बेसे सम दंबावखायो इसायालाय? हागोन आयै हागोन, बिसोरो हौवा हिन्जाव सानसे हाजिरा मावबानो सानथाम उन्दुना जानो हागोन बिसोरो, सिन्था दाखालाम। बिदिब्ला नोंनि साननाया मा, जुदा जाहोथारनांसिगौ? माखौथो बुंबाय थादों आंलाय? थांनानै आं जोमैनि खुगाखौ जोख्लाबहैजोबनोसै नामा? जुदाखौथ' जाहोखानांगोन सानैनि गेजेराव सासे। बाबा अलंबारहानो साकरिबो दंखायो, नोंसोरखौनो बेलेगाव दोननोसै। आरो बाबा देरहाहा जेबो खामानि दामानि गैया, बे न'आवनो थाथोंसै। बिदिबाबो जागोन दा?
हामदोंलै साला थिखौनो बुंजाबाय आइजों मोनदों दे आयै सोमलाया गाबबायदां थांनोसै आं मा सानदोंमोन मा बुंजाखो गावनो जुदा जानायनि खोथा बुंबाय दाना जेबो फिननाय होआलासे ब्लद थांबाय मा जाखोसै बेलाय जोमैया खालि जुदा जाहोनो माखौथो एसेबां जुदा जाहोनो लुबैखो बियो ना बियो आंनो ओंखाम ओंख्रि संनानै दौनानै जाहोनांदों ना थाव संख्रि फानलु बियो खरसा खालामना लाना फैनांदों बेबायदि दे बियो सब समाय जुदा जाहोनायनि खोथाखौ बुंबाय थायो नंमारगौहाय बेनिखायनो बिदा फंबाय जेव थानायनाव थांजामाराहाय हारसिं फिसाला गोनांनावल' थांनांगौ होमबासो सान्ति जायो ना जुदा जाहोनायनि खोथा फैयो ना मा गोसो बायदि मालाय दरिनियानो मोजां फिसाला सासेल' नायल' जाल' उनबो गैया सिगांबो गैया रावजोंबो हिंसालायनांगौबो गोनांथि गैया रावखौबो लामा नायनो दरखार गैया माव दां जा बिन्दास बिनियानो आंहासो मा खैफोदाव गोलैना लागोथाय र' बे फिसाजोखौबो एसे फोरोंना दोनखानांसिगोन आं नङाबा बे फिसाजोनिफ्रायबो जोंहा मालाबा गिदिर नांनाय खमलाय जाथारगोन इसा ओइ इसा ओरै फैसाय मा ओरै फैलाय खाथियाव दे बुं आगै सोमलाजों गेलेयोब्लाबो दलद गेले आगै सोमलाखौ दाबु दे बिनि मामाया खोनाखादों दा मैया मा बुंदों आगैखौ बुनायनि मालाबा बुफिनजागोन नोङो मादैजों मिथिखा आंखौ आबै बुंनायनिसो बुदों दा आङो बे उन्दै गथ'आ जेबो मिथियाना बियो खोनाबाय नालाय बेनिखायनो नोंखौ लिंदों आरो मैया जि बुबाय बुनांला दै दिनैनिफ्राय आरो नै इसा मादैया सोमलानो माबाफोर जाग्रा होयोब्ला नों सिख'नानै दाजा दे नङाबा बेयावबो दाय जालायगोन आबै ओइलायथो नुबायना ओइलायथो मामा खोनाबाय दा नोङो आबैसो होनबावबाय आंखौ आबै फै गेलेनोसै सना बाबा सना बे नोंनि आब'सो बेखौ आबै होना दे आब' होन आब' नों आब'सो जायो आब'सो जायो औ नों बेनि आगै आरो बियो नोंनि आब' दै आब' होन दे आरो गेलेनायाव बुलायनो नाङा दे सना दै मोजां गेले दै सानैजों दे मामा आं बेजों गेलेया दानो आबै होनफिनलायगोन बियो बावनानै आब' फै जोंहा सिखाव खावहैनो ओइ सोमला मा बुंदों नोङो सिखाव खावहैनो सोर फोरोङा नोंखौ बिदि आं दहाय बाबाजों थांनायाव लामायाव थालिर गोमोन नुदों आं खावहैखागोनबा थालिरखौ बिमाया जेरै खालामदों फिसाया बेबायदिनो सनमारबायहाय हाबाब मा जागोनहाय बे जोमैनि फिसाया फै आबै जोंहा थालिर खावहैनि आं गाखोगोन नों लाग्रा जा नै नोंखौ सोर फोरोंदों नोंखौ बिदि खावनो हो सोर फोरोंदों नांगौ नोंखौ नै बुब्बावगोन आं साला सिखाव खावग्रा नोङो सालांस्रि नुबाय आं नोंखौ नुबाय आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङमोन नाथाय नों बे फोथायनायखौ फोथाय खेबस' खालामबाय नोङो